बथलजोंनो हैगोन आं बेटिखौ साल्ला आंखौ मा सानदों बियो थांगौ बेटि नै थांगौ आं साल्ला थांगौ र' साल्ला नेथ' नोङो नै थांगासिनो जैलाया नै साल्ला ओइ बेटि ओंखारनोबा ओंखार नङाब्ला नों आंजों गैला साले ओंखारबो मा खालामबाय थादों नोंलाय न' सिङावलाय गिदों आंखौ बे बथलजोंनो होगोन आं नोंखौ साल्ला ओंखारबो गोख्रै ओंखारबो साला आंखौ लोंनाय जानायनि बखिबाय थाग्रा दा नोङो फाग्लि ओंखारबो होनदों सालिखौ गाग्लिजोबगोन आं दिनै बेटिखौ आंजों न'आव थानो मोना नों दिनैनिफ्राय दोखो दोखो गाग्लिजोबगोन आं बेटि नोंखौ फै नोङो बेटि गोख्रै ओंखारबो मा खालामगासिनो दं नोंलाय गोख्रै ओंखारबो बे न'आव थानो मोना नों दिनै साला सालि बथलजोंनो लागायगोन नोंखौ मा जाबावगोन बेजों गिर्जायाव थांनो थिनबाबोथ' थांखाला सानफ्रामबो आंखौ बुनायानोसै आं गिर्जायाव थाङा मिथिबाय नैबेखौसो लोङो आं मिथिबाय खालि लोंनायल'सै सालि नोङो दहाय फुंनिया गगोन सानदों ओरै फै आरो जालायबाय आयौ नों गबावगोन दहाय फुंनिया दायो गगोन नोंखौ दोखो दोखो होथारगोन आं सालि आंखौ बखिबाय थाग्रा नोङो साला गला नोङो साला बेटि हार नोङो सालि आंजों थानो मोना नों बेयाव सालि साला दासो मोनदों नोङो आंखौ मा सानदों नोंलाय सालि दासो मोनदों नोङो साला सिनायाखै आंखौ बियो हार नोङो सालि हार नोङो थांदों हार दाथा नोङो बे न'आव दासो मोनदों नोङो सालि आंखौ मा सानदों नोंलाय मा जाखो मामि ओंखारलां नोङो बे न'निफ्राय थांदो मा सानदों बियो आंखौ मामिलै सादो मामि साला दिनैनिफ्राय न'आव थानो मोना बे सालि माबा नों मानो बिदि दावराव खालामबाय थायो मामिबो नांगौसै नोंबो गथ' थां नोङो माजों आंनि सिगाङाव बिदि गाबनानै देखायबाय जाथा आरो सानैबो
Ha ha ha.